जय हिन्द। दिनैनि भिडिअनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि उन्दै उन्दै देरफुनाय सिख्ला गथ'फोरा बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरखौ नुनानै एक्ट्रेस जानायनि सिमां थानो हागौ, बिनि सोमोन्दै बाथ्रा सावरायगोन। बेनिफ्राय सार मेन्डेलाखौ आङो बेफोरबायदि बाथ्रा बुंजानाय आं जिबनाव नुनो मोनाखैमोन। भिडिअखौ मोजाङै खोनासं। बेनिफ्राय भिडिअआ मोजां जादोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा जियानो जा, जोंनि बर' हारिनि कालसारा बेफोरबायदिब्ला मा जागोन फंबाय बिनानावमोन? दुर्गा फुजाया जोबनानै थांबाय। बेनिफ्राय जोंनि बागानपारा बरबरियाव दाबो बाथौ फुजा जागासिनो दङ दुर्गा फुजाजों लोगोसे। दा बैफोर सेंग्रा सिख्लाफोरा बबेनि आं मोनथिला। बबेयाव दुर्गा फुजा नायनो थांदों, सिख्ला गथ'फोरा काट्टा लागानि बायदि ड्रेस गानदों, लामायाव खोमसियाव सेंग्रा गथ'फोरजों लाल लोंदों। बेनिफ्राय फट' खेबै खेबै हगारनानै होदों। दा बेफोरबायदिबा जोंनि उन्दै उन्दै लाइमोन गथ'फोरा मा जागोन सानफ्रोमबो लोंनाय जानायजोंनो गफबनानै थायोब्ला? दिनै नोंथांमोना नाय, जोंनि आसामाव जुबिनदानि बेसेबांबा दावराव। बेजों लोगोसे इन्डियायाव मियानि निउसखौ नाय। इन्डियान आर्मिनि चिफआ मैयानि निउसाव मा बुंदों बेखौ मोजाङै खोनासंनानै ला, मा जानो हागौ। बेनिफ्राय दा जोंनि लाइमोन उन्दै उन्दै गथ'फोरा बेफोरबायदि जुमाय सेरेबजों लामा खोमसियाव लोङै लोङै फट' खेबनानै हगारो। बेजों लोगोसे बर' हारिनि बर' समाजाव राजखान्थिनि सानफ्रोमबो बर'जों बर' एना एनि दावराव दावसि, खामानिनि हारिनि जौगानायखौ लानानै सानफ्रोमबो दावराव दावसि, सोंखारिलायनायल'। बिनिफ्राय जोंनि बिटिसिआव बड'लेण्डआव दिनैबो गोबां गिदिर गिदिर साख्रि, दाखालि बावैबो आङो नाम लाला। दिनै जोंनि बिटिसिआव जोङो बर' गथ'फोरा बेफोर साख्रिखौ लाजोबनो हायाखै। बबेयावबा सदियानि एसेबांबा गोजान गोजान आपार आसामनि हारसा गथ'फोर जोंनि जायगायाव गिदिर गिदिर साख्रि, जाय दरमाया मास मोनसेयाव 90निफ्राय सुरुवात जानानै 1 लाखनि सायाव थांनाय साख्रि। आंजों दाख्लै सासे सेंग्रा गथ' रायलायदो जालायाव, बे गथ'आ जाबाय माजुलिनि। अब्ला नायदो, जोंनि बर' गथ'फोरा जोंनि जायगायाव बड'लेण्डआव जोङो लाखिनो हायाखै, गुबुन हारिखौ जों दाननो हायाखै। जोंनियाबो मोनदों, नाथाय गोबां खम। जोङो गुबुन हारिनिखौ लानो गोनां जादों जोंनियाव मानसि गैयिनि थाखाय। अब्ला जोंनि लाइमोन उन्दै उन्दै गथ'फोराबो बबेयावबा दुर्गा फुजा नायनो थांगोन, लामा दथायाव काटा लागानि बायदि ड्रेस गानगोन, जुमाय सेरेब लोंगोन, आरो नोंजोंनो आरो नोंनि साखाथियाव थानाय गथ'फोरखौबो बेफोरबायदिनो खालामफालांबाय थागोन, आरो राजखान्थि लेभेलाव सानफ्रोमबो नांलायलायगोन। अब्ला जोंनि बर' हारि माबायदि जालांगोन? मा जालांगोन? नोंथांमोना मा सानदो? जोंदोथ' जों बुंनो नाङा। आरो जोंनि कालसारा बेफोरबायदि दिनैनि उन्दै उन्दै गथ'फोरा मा लामाजों थांदो। जियानो जा, दा सार मेन्डेलाया दाखालै बावैनि प्रग्रामाव मा बुंनाय आङो मोनथिया। सासे इउटुबारा जोबोर गोलाव भिडिअ होदों 20 मिनिटनि सायाव। आं नागिरदोंमोन बबे खन्द'आव मा बुंदों, नाथाय आङो नागिरनानै मोनासै। बेनिफ्राय आं कमेन्ट बक्सआव नायबाय, कमेन्ट बक्सआव सेंग्रा गथ'फोरा ओरैबायदि रायहरदों, नों माखौ मोजां बुंदों, नों माखौ नुदों? सार मेन्डेलाया सोरखौ मा बुंनाय, सोरखौ बाख्नायनानै मा बुंनाय, आङो भिडिअखौ नागिरनानै मोनासै। आङो मोननायमोनब्ला ससे लाबोगौमोन। मानो होनोब्ला 20 मिनिटनि सायाव भिडिअ होदों, बबे खन्द'आव मा दङ आङो नागिरनो हायासै। नाथाय आं कमेन्ट बक्सआव जिबनाव सार मेन्डेलाया मायबा मोनसे बाथ्रा बुंनानै गथ'फोरजों रायजानाय आं जिबनाव नुफेराखैमोन। ना बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरखौसो मोजां बाख्नायदोंमोन, कमेन्टआव नायनानै एसे बुजि मोनदों बे मा बुंदों, ना इनडाइरेक्टलि दाननानैसो बाथ्राखौ बुंदो। सार मेन्डेला मोननि बाथ्राखौ हमना मोननाय नङा। बिसोरो गाज्रिखौबो मोजां होनना बुंनो हागौ, दाननानै इनडाइरेक्टलि, जाहाथे बुजिथो आं मा बुंदों, जाहाथे माबायदि जानांगौ बेखौबो इनडाइरेक्टलि दाननानै बुंनो हागौ।
नाथाय आङो सम मोनैनि थाखाय भिडिअखौ बरननो हायासै। नाथाय सेंग्रा गथ'फोरा सार मेन्डेलाखौ कमेन्ट बक्सआव रायहरदों, नों माखौ मोजां बुंदों, नों माखौ मोजां नुदो, मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंदो। बेखिनि कमेन्टखौ आङो कमेन्ट बक्सआव नुदों, मा बाथ्रा बुंनाय आं बेखौ नागिरनानै मोनासै। जियानो जा, दा जोंनि लाइमोन देरफुनाय सिख्ला उन्दै उन्दै गथ'फोरा बर' फिल्मनि एक्ट्रेस जानो लुबैनाय, फेमास जानो लुबैनाय थानो हागौ। दा आं बेखौनो बुंगोन, सिख्ला मानसिनि एक्ट्रेस जानाय जीबन, एक्ट्रेसआ बारा सम थाबाय थाया। सासे सिंगारा बुरैजासिम थानो हागौ, नाथाय सासे एक्ट्रेसआ बुरैजासिम बेयो थाखा फैसा खामायबाय थानो हाया। नाथाय सासे सिंगारा बुरैबाबो थाखा खामायबाय थानो हागौ। बेनिखायनो आं सानो, जाय गथ'फोरा एक्ट्रेस जानो लुबैनाय, फेमास जानो लुबैनाय, एक्ट्रेस जा, फेमास जा, बेवहाय जेबो बादा गैया। नाथाय मानसिफोरजों रायखामाजानाय, मुगैजानाय लास्टआव जानाङा। मानो होनोब्ला गोबां जों दिनै नुनो मोनबाय, गोबां बुंजानाय, रायखामाजानाय, आरो जायफोरबायदि खामानिखौ मावनानै जानाङामोन एक्ट्रेस जानायनि उनाव, जोङो बेफोरबायदि खामानिखौबो मावना जानाय नुनो मोनबाय। जोंनि गोसोआबो दुखु मोनो। मानो होनोब्ला एक्ट्रेस जाफुनाय समाव, फेमास जाफुनाय समाव गोबां देखायो, ओरैबायदि देखायो फेसबुकनि गेजेरजों, इउटुबनि गेजेरजों। नाथाय बे देखायनाय सेबां उनावहाय बेनि माबाया थाहैया। नों जेसेबां देखायदोंमोन, बे देखायनाया उनावहाय माने मानिजानाय जाहैनांगोन। नोंनि खामानिखौ लानानै, नोंनि संसार जानायखौ लानानै, नोंनि मोनफ्रोमबो बिथिङावनो लानानै गोजौ लेभेलसिम थांनो हानांगोन। नाथाय जेसेबां देखायदो, बे देखायनायनि सिङावसो जानो गोनां जायो मोनसे समाव। मानो होनोब्ला सिख्ला मानसिनि जिबन, एक्ट्रेसनिसो जिबन दै, सिंगार नङा। नों बुरै जायोब्लानो, हाबा जायोब्लानो, गथ' गथाय खाङोब्लानो नोंखौ एक्ट्रेस लांगोन ना लाङा जेबो गेरेन्टि गैया। बेनिखायनो लास्टआव उन्दै उन्दै गथ'फोर एक्ट्रेस जानो लुबैनाय गोदान, मालाबाबो माने नोङो मुगैजानाय, रायखामाजानाय बेफोरबायदि जाहैनाङा। नोंनि काबिलियतखौ लाखि, नोंनि रोंगौथिखौ लाखि। नोङो नांगौ जायोब्ला एक्ट्रेस जानानैबो नोङो, दिनैनि दिनाव गोबां साख्रि ओंखारो, साख्रिफोराव नोङो मा एग्जाम लिरनो हानाय, बेनिफ्राय साख्रि मोननो हानाय काबिलियत, बेफोरखौबो लाखि। नों साख्रि मावो मावा, नों मा मावो माव, नाथाय नोङो नोंनि गोरों रोंगौथिखौबो लाखि। जाहाथे एक्ट्रेस जानानै नोङो गुबुनजों बायदिसिना बाथ्रा बुंजानाय जाहैनाङा, लास्टआव गाब्र'हैनाङा, देखायसिन देखायनानै लास्टआव गाब्र'हैनाङा। बेफोरबायदि मालाबाबो जानाङा। नोङो जेसेबां हायो एक्ट्रेस जानानै नों जेरै फेमास जादोंमोन, मानसिफोरजों मोनथिजादोंमोन, बेनि सायाव माने मानसिनि जिबनसो दै, मालानि समाव मा बुंजागोन, मालानि समाव नों मा भुल मावना लागोन। आरो नों एक्ट्रेस जानाय लोगो लोगो, नोंखौ समायना नुनाय लोगो लोगो गोबां मानसिफोर नोंनि सायाव बारसोमनो हायो। बेफोरनिफ्रायबो गोबां साबधान थानो गोनां जायो। जों मोनथिगौ, जों गोबां मोनथिगौ, नाथाय जों बुङा। जोंनि बर' हारिनि कालसारजों लोब्बा थानाय खामानि मावनाय गासैबो मोनथिगौ। जोङो जमा जाबा रायलायनाय जायो, सोर माबायदि मा फैदो, माबायदि मानसिया फैदो, मा खालामनो नागिरदो, जों रायलायनाय जायो, नाथाय जों बुङा बेखौ। बेनिखायनो आङो बुंदो, बिनानावमोन, एक्ट्रेस जानो फै, नाथाय नोंनि काबिलियत बेखौ लाखिथारनांगोन, इयुनाव मिनिजायै बायदि। मानो होनोब्ला देखायनाया बारा जायो जोंनिया, देखायनाया बारा जायो, लास्टआव मिनिजायो, ओरै होनना। बेफोरबायदि मालाबाबो जाना बिनानावमोन, बे आंनि साननाय। गुबुना आंखौ गाज्रि मोनो, मोजां मोनो, बेया मा जाबाय थायो, बेजों खोथा गैया। नाथाय नोंसोर मोजां जानांगोन, मोजां जाना देखायनो हानांगोन। जेसेबां देखायदो बेनि सायाव जानो हानांगोन, उनाव थांनानै बायदिसिना जाहैनाङा, मिनिजानाङा। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।